Hello लोगोफोर स नोंथांमोननि सेराव दिनै फिन भिडिअ लानानै फैलायबाय नाथाय दिनै इन्टारेस्टिं फैक्ट्सनि अनगायै मोनसे गोनांथार फैक्ट माने जाय जोंना एडुकेशन सिस्टेमाव सोलायनाय फैबाय बेनि बारै आं सावरायनो थांगासिनो मैया जोंना बे रासियानि राफेल जेट फाइटारजों लोगोसे मोनसे गिदिर फोसावनाय फोसावबावदों बेहाय नोंथांमोना एडुकेशन सिस्टेमखौ सोलायनाय नुसिगोन जोंना सिगां मा जायोमोन 10+2 सिस्टेमाव एडुकेशन सिस्टेमा बिदियै सोलियोमोन माने 10 स्कुल लेभेल आरो 10निफ्राय 12 कलेज लेभेल नाथाय दाना बेखौ 5+3+4 माने बे LKG UKG खौ लाफानानै 5सिम माने मोनबा बोसोर बेखौ फार्स्ट स्टेज होननानै मिथिनाय जागोन आरो 5निफ्राय 8सिम बेखौ सेकेन्ड स्टेज होननानै मिथिनाय जागोन आरो 9निफ्राय 12सिम जोंना बे मोनब्रै बोसोरनि बेखौ लास्ट स्टेज कर्स होननानै मिथिनाय जागोन बेहाय जोंना बिदि गैला कलेजाव जेरै जों स्ट्रिम चुज खालामनांगौमोन साइन्स आर्टस कमार्स बेहाय नोंथांमोना जुदि साइन्सजों लोगोसे कमार्स फरायनोब्ला बेखौबो फरायनो हागोन आरो कमार्स फरायग्रा स्टुडेन्टआ जुदि आर्टस फरायनोब्ला बेखौबो जारिमिनखौबो फरायनो हागोन स' जोंना बिदि सोलायनाय लाबोदों आरो बेहाय जोंना बे 1 इयारनि एग्जाम जानाय नंला नङाब्ला जोंना मा खालामो फार्स्ट इयारा ओरैनो थांखायो होननानै फार्स्ट इयाराव फरायालासिनो थायो नङा होमबा बे जोंना सेमिस्टार सिस्टेमनि जासिगोन माने 6 मान्थनि गेजेराव एग्जाम जाबाय हासिगोन जेरै जोंना दा डिग्रियाव जायोमोन आरो जोंना बेयाव मोनसे फोसावबावदों कि जोंना इंलिश रावाव फरायालासिनो गावनि मात्र भाषा हिन्दी नङाबा गावनि लकेल भाषायावबो फरायनो हागोन माने बेखौ बांसिन प्रायरिटिस होनाय जासिगोन इंलिशआ जास्ट मोनसे आयदा बा साबजेक्ट महरैल' नुनो मोनसिगोन जोबोद मोजां सोलायनाय लाबोदों आं दाखालिसो बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन जुदि जों बिदि इंलिश रावावल' फरायोब्ला जोंना गावबा गावनि रावा गोमालांगोन होननानै स' जोबोद मोजां सोलायनाय बे जेरै जोंना मोजां मार्क्स मोनाब्ला मोजां कलेजफोराव एडमिशन मोनामोन आरो काट अफ मार्क्सखौ जोङो फुरा खालामनो हायाब्ला एडमिशन मोनामोन नाथाय बेखौ जोंना केट एग्जाम बिदि होनानै बे केट एग्जामनि मार्क्स आरो बै मार्कजों सरजाबनानै काट अफ मार्कजों मिलायोब्ला जोङो एडमिशन लानायनि सुबिदा बिदि खालामनानै होनाय जादों आरो बेनि जोहै जों गोबां मोजां कलेजाव बे स्कुल माने 9निफ्राय 12सिम जा एग्जाममोन बेयाव नोंनि मार्कआ खमब्लाबो नोंथांमोना एडमिशन लानायनि मोनसे राहा थाहैगोन बे केट एग्जामखौ होनानै आरो जोंना बे डिग्री लेभेलखौ सोलायनानै होनाय जादों बेहाय 3 बोसोरनि कर्स जों खालामो सेमिस्टार सिस्टेमाव बेहाय जोङो जुदि 3 बोसोर फरायजोबनानै पास जानो हायाब्ला जेबो सार्टिफिकेट मोनबोआ नाथाय बेहाय 1 बोसोर फरायोब्लानो जोङो मोनसे 1 बोसोर फरायनानै जुदि जों गारोब्ला मोनसे सार्टिफिकेट मोनगोन आरो बेनि उनाव 2 बोसोर जुदि जों फरायनानै गारोब्ला मोनसे डिप्ल'मानि सार्टिफिकेट मोनगोन आरो 3 बोसोर जों फरायजोबोब्ला बे बेचेलर डिग्रीखौ मोनगोन आरो बेहाय मोनसे सरजाब बानाय जादों जुदि जों बेखौ आरो बोसोरसे फरायबावोब्ला मोनसे रिसार्च बेचेलर सार्टिफिकेट बिदि होनाय जागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बे भिडिअखौ बानायनाया जोंनि थाखाय गोनांथारमोन नोंथांमोनाबो मिथिनानै मोननांगौ जोंनिया गोदान एडुकेशन सिस्टेमाव मा सोलायनाय फैदों आरो आंनि थाखायबो गोनांथारमोन नोंथांमोननि सेराव बेखौ खिन्थानाया स' नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बेनि बारै मिथिनानै मोनो आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ फोजोबनोसै आं गाबोन नोंथांमोननि सेराव फिन इन्टारेस्टिं फैक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर